गैया गैया ओइसाना माशरूम स्पॉन पैकेट ये 200 ग्रामनि पेकेट मैखुन बेगर ओमफ्राय जिगाब बेफोरबायदि दानस'ना लायो ओमफ्राय नै पेकिं खालामबाय दं खायसे जोंनिया नाय माबोरै पेकिं खालामदों नाय बेयाव बुथुमनाय हिसाबै सोना बेगरखौ बेबायदि गुमा फिथाखौ बानायनाय बायदि नाफोरखौ जेरै नङा गुमा फिथाखौ जेरै नाफोर गेजेराव फार बेगरखौ बेबायदिनो होनाय जायो पेकेट अलरेडि डान सिलिन्डार माशरूम सिलिन्डार बेफोरबायदि गोजानाव लाखिनाय जादों जाहाथे बेरखांनायनि उनाव बिबार गुवारै बारोब्लाथाय जेबो प्रब्लेम जायो बिदि